साफ्रोमबो इउटुब नायगिरि लोगो नोंथांमोनखौ आङो दिनै मोनसे भाइरेल भिडिअ लानानै फैदों। नोंसोर नायलांबानो जाबाय। बे भिडिअखौ नायलांबानो फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो मिथिनो मोनगोन। माने सासे बर' हिन्जावखौ हाबा जाखानाय हिन्जावखौ माने सासे मुस्लिम हौवाया बांगाल हौवाया माने फननि गेजेरजों दम होनानै लिंहरदोंमोन आरो लेंहरनायाव मानिनो थाखाय बियो बे मुस्लिम हौवाया बे हाबा जाखानाय हिन्जावखौ बिनि स्क्रिनशट फट'खौ आरो बे फट'खौ माने माखासे एप्सनि गेजेरजों बिनि खर'खौ लागायदेरनानै बडिखौ लांदां खालामनानै होदों होननानै बे भिडिअनि गेजेरजों मिथिदों आरो नोंथांमोना नायलांबानो मिथिनो मोनगोन। नाथाय जोङो बुंनो सानो साफ्रोमबो मानसियानो सांग्रां जानांगौ। माने आजिखालि फेसबुक बा इन्सटाग्राम होन बे बर' सिख्लाफोरखौ माने माखासे गाज्रि गोसोनि मानसिफ्रा स्क्रिनशट खालामनायनि गेजेरजों माखासे एप्सनि गेजेरजों गोदोनाखौ होनानै बडिखौ दस्रानिजों एटाच खालामनानै होयो। बेयाव माखासे जोंनि हिन्जावफ्रा गाब्रायनाय मोननानै बेबादि जाथाय जानायखौ नुदों लोगोफोर। जाहाथे जायफोरा मबाइल लायो बिसोर सांग्रां जानाया मोजां। मानो होनबा बेफोर गासिबो फेक। नोंखौ मारै फुस्लायनो हागोन मारै फुस्लायनो हाया बियो सिगि सग' नोंखौ बायद'था खालामनानैब्लाबो बेबादि खामानिखौ मावहोनाय जादों। बे भिडिअनि गेजेरजों नायलांबानो मिथिनो मोनगोन। नाथाय बियो साफ्रोमबो जोंनि हिन्जाव माहारि जायफोरा बेफोरखौ मिथिना लानाया मोजां। माखासे एप्स दङ बेफोराव नोंनि गासिबो बडिखौ सोलायजोबनानै खर'खौ सोलायनानै मालायनि बडिजों एटाच खालामना होयो। नाथाय बेयाव गाब्रायनांगौ जेबो गैया। बेखौ डाइरेक्ट नोङो बेबादि होनाय नुयोब्ला नोङो रोंग्रा मानसिनो खिन्थानांगोन। आरो बायद'था जादों आरो बे बांगाल हौवाजों गाज्रि जानायखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनदों लोगोफोर। आरो नोंसोर नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। सासे बांगाला भाइरेल खालायदोंमोन होनदों। তই ফোন রিসিভ কৰিবি নে নাই? কথা পাতিবি নে নাই? ক তই কথা পাতিবি নে নাই? আৰু কালি তই আহিবি নে নাই? এতিয়া মোক কৈ দি। এতিয়া মই তোৰ ভিডিঅ' মই এতিয়া গ্ৰুপ বনাই কিনে মই এতিয়া এৰি দিম। এৰি কিনে মই সিম খুলি পেলাম। आरो बे बांगाला ओरैबायदि दम हरदों बेखौ एकदम थांनानैनो मजबुरि जानांदों आरोना बे हिन्जावा। नोंथांमोना नायलां ओरैबायदि दम होयो बर' हिन्जावफोरखौ लाखानानै खनसे मोनदावनायनि उनाव भिडिअ सिडिअ खालामखागोन। जुदि थाङाबाबो भाइरेल खालामनानै होगोन। नंगौ मोजां आइ लाइक इट। बिदिनो जालाबाय था। हेलो মোৰ নাম্বাৰ বিজি খুল। মোৰ নাম্বাৰ ব্লক খুলি কিনে কল কৰ। মোৰ নাম্বাৰ ব্লক খুল কৈছো। হেল্ল' হে মোৰ নাম্বাৰ ব্লক খুল কৈছো, নহলে কথা বেয়া হৈ যাব আৰু ভয়ংকৰ হৈ যাব কৈছো। এতিয়া সবেই দেখিব পাৰিব কৈছো। ফোন কাটি দিয়া কিয় তই? মাইকেল লগত যাই শুই থাক। হয় ৰেন্দি তোৰ লগত শুম। মাইকেল লগত নুহু। বৃহস্পতিবাৰে ৰাতি তোৰ লগত শুম মই। না তোৰ লগত শুই থাকো তোৰ কৈ দিব লাগিব। তই মাত নিদিয়া কিয়? नुबायना नोंथांमोन डाइरेक्ट मोनलायखाबाय। खालामखांनानै भिडिअ बानायबाय। नंगौना नङा? ब्लेकमेल खालामनो थाखाय भिडिअ बानायदों आरो बिसिनि दिमागाथ' बिराद डेन्जार। ब्लेकमेल खालामबाय आरो दा थांबाय थानांसिगोन बेजों। थांबाय थानांसिगोन। जेब्लासिम माने बे दुगैगोन अब्लानो बेखौ लेंहरगोन। बरिया। बेफोरखौ जे दिमाग बुङोब्रा जोंनालाय मा? जोंनावथ' दिमागानो गैया नालाय जों मोना। फान्थावसो नांगौलै बर' हिन्जावफोरनो फान्थाव। ओइ बे हाइब्रिदा गोलाव गोलाव फान्थावखौसो नांगौ। मिथिबाय? जोंना बर'फोरा खामानि सलिया। जोंना किं कब्राबाबो खामानि सलिया। बिसिनाहाय बेलेगसो। जोंनासो किं कब्रा, बिसिना आल्ट्रा किं कब्रा ना। बेखायनो इसोरखौहाय मोनाबा जाया। इसोरखौ नांथारगौ। मिथिबाय? जुदि खनसे मोनदावबा बार बार लुगैबाय थायो। जोंनिखौथ' मा घन्टा जेबोखौनो सानखाया। मा बाल बेलायसो होनो जोंनिखौहाय। बेफोरबायदिसो होनखागोन। स' जोंखौ नायनो हाखाया। नंगौना नङा? তই কালি ৰাতিটো কৈছো না যাতে এইটো মোৰ নাম্বাৰ হয়। তই কি কৈছ? মই টোপনি दा नानिखौ साननैसोनि सिगां माने सासे बांगाला भाइरेल खालायदोंमोन होनदों। माने नोंनि मोखांखौ होनानै गुबुननि लांदां भिडिअखौ होदेरनानै नोंखौ भाइरेल खालायदोंमोन। दा दिनैनि समाव जाय मानसिया भाइरेल खालायदों बेखौ हमनो हाबाय। दा नों माबादि मोनखो? गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों आङो हमनो हानायनि थाखाय माने। ओमफ्राय दा बे मानसिखौ बहा दोनहैखो? बेखौ दा माने पुलिसनि आखाइयाव गथायना होनाय जादों थानायाव। औ। बेनिफ्राय माबोरै सिनायजेननाय जादोंमोन? फेसबुकनिफ्राय सिनायलायनाय बायदि जादोंमोन। बिदिनो सानसे बिदिनो माने फेसबुक मेसेन्जाराव कल खालामलायनानै भिडिअ कल खालामलायनायाव
भिडिअ कल खालामनायाव फट' माने स्क्रिनशट मारिना लानानै गाज्रि फट'खौ बुजाबनानै आंखौ माने भाइराल हगारना होनाय जादोंमोन। बिनि थाखाय आं माने थानायाव पुलिस सारमोननिफ्राय हेफाजाब लानानै दिनै मानसिखौ माने पुलिसनियाव गथायना होनाय बायदि जाबाय आरो। ओमफ्राय बे मानसिया जेब्ला नोंनि सावगारिखौ होनानै भाइराल खालायदों नों गोसोखौ माबायदि मोनाङो? गोसोआव जोबोद गाज्रि मोनदों। सोरबा समाजनि सुबुंफोरजों मुगैजानाय फानाव खोख्लैजानानै गोसोखौ माने जोबोद दुखु मोनदों आङो। जेब्ला बे गुबुननि लांदां पिक्सारखौ होनानै नोंनि महरखौ होनानै जेब्ला नोंखौ सिगि सिगौ खालायदों गावजों थांनो थाखाय बा गावनि लेंहरनाय जायगायाव थांनो थाखाय नों गोसोखौ बोरै हमथानानै थाखो? माबा मोनसे नङा मोनसे राहा खालामखांनायनि उनाव माबा मोनसेबाबो माबा फैगोन साननानै आं माने बिदिनो हमथाना थानो गोनां जाबाय आरो माने। बे लांदां भिडिअखौ मानो थाखाय होदों बे जेनेबा नोंखौ जाहाथे माने सिगिनानै गावनि लेंहरनाय जायगायाव माने थांनो थाखाय भिडिअखौ भाइराल खालायदों आरो ना? औ जेब्ला बेबायदि लांदां भिडिअखौ माबा खालामनानै भाइराल खालामना होयोब्ला गावजों माने सरजाबना थाहैनो हानाय, गावजों माने थाफाजाबनो हानाय बेफोरबायदिखौ माने गाव सुबिदा खालामना लानो नागिरदोंमोन आरो। दा जोंनि बर' माहारिनि गेजेराव माबाफोर मेसेज होगोन नामा जाहाथे माने सोरबा नाम्बार सिनायै गुबुन हारिनि माखासे जोंनि बर' हिन्जावफोरनो फन हरनानै जाहाथा जुदि फन रायलायफ्लांबाबो जारला बेफोरनि माखासे नों मेसेज होनो सानदों नामा? मेसेजखौथ' होनाय बायदि जायो माने दा जेरैबायदि सोलिबाय बेफोरबायदि जाने नेक्स्ट टाइमाव आंनि आंगो आइजो माहारिफ्रा माने बेफोरबायदि जानो नाङाथों, बेफोरबायदि लामायाव दा थांथों होननानै आं सानो आरो। माबाफोर सोरबा जुदि बेफोरबायदि बाथ्राजों फनाव जुदि बुंहरलायोब्ला बिदिनो पुलिस बिफान सारमोननिफ्राय हेफाजाब लानानै खामानिखौ मावथों होननानै आं सानो आरो। दा बे दायनिगिरिनि सायाव पुलिसा नानिनि सायाव जोबोद माने हेफाजाब होदों नामा? होनायाथ' होनाय बायदियानो जादों दा। दे